बे समाव बीटीसीनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां रिहन दैमारी बिथाङा एनडि एलायन्सनि सायाव बाथ्रा बुंदों जे एनडि एलायन्सनि सायाव बिथां रिहन दैमारी बिथाङा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथां रिहन दैमारी बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव एनडि एलायन्स बे एलायन्सआव दासिमबो बीपीएफ राजखान्थि हान्जा बे बीपीएफ राजखान्थि हान्जाया जाथ'वाखै बा बीपीएफ राजखान्थि हान्जाया एनडिआव हाबथ'वाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रिहन दैमारी बिथाङा। दासिमबो जिहेतु जोङो एनडिआव जों दाबो हाबाखै, हाबनायनि जुदि जेब्ला हाबगोन अब्ला आं बुंगोन। दासिमबो जिहेतु जोङो एनडिआव जों दाबो हाबाखै, हाबनायनि जुदि जेब्ला हाबगोन अब्ला आं बुंगोन। मोनसे बिग पलिटिकल आपडेट बिथां रिहन दैमारी बिथाङा बीटीसीनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां रिहन दैमारी बिथाङा गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंदों एबा एनडि एलायन्सनि सायाव बाथ्रा बुंथिदों बिथां रिहन दैमारी बिथाङा। बेनि आगोलाव बिथां रिहन दैमारी बिथाङा बाथ्रा बुंथिदोंमोन जे फैबाय थानाय 2026 इं मायथाइनि जे आसाम एसेम्ब्लि बे आसाम एसेम्ब्लियाव हारसिंनो बीपीएफ राजखान्थि हान्जाया गेलेगोन होननानै बिथाङा बाथ्रा बुंथिदोंमोन। आरो बे बाथ्राखौनो जेब्ला खौरांगिरिया हाग्रामा महिलारी बिथांनियाव सोंलु खालामदोंमोन आरो बे सोंलुआव फिननाय होदों बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा। हाग्रामा महिलारी बिथाङा बाथ्रा बुंथिदोंमोन जे बे समाव रिहन दैमारी बुंनाय बाथ्राया गाव हारसिं बुंनायसो होननानै बुंदोंमोन बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा। आरो फैगौ 2026 मायथाइयाव जे आसाम एसेम्ब्लि बे एसेम्ब्लियाव बीपीएफ राजखान्थि हान्जाया एनडिएनि जानानैनो बिसायख'थि गेलेगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा। आरो बे बाथ्राखौनो लानानै खौरांगिरिया सोंदोंमोन जे रिहन दैमारी एबा बे समाव हाग्रामा महिलारीजों आरो नोंथांजों मा जाहोनाव गोरोबलाया होननानै सोंलु खालामदोंमोन खौरांगिरिया रिहन दैमारी बिथांनाव। आरो बे समावनो बिथां रिहन दैमारी बिथाङा बुंथिदों जे बे बुंनाय बाथ्राया आं हारसिंसो एबा गाव हारसिंसो बुंनाय बे एबा आंनि सेराव होननानै बुंथिदों बिथां रिहन दैमारी बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे फैगौ 2026 इं मायथाइयाव जे एनडिएआनो फिन आरोबाव आसामाव सोरखार दाफिनगोन आरो बे समाव बीटीसीआ मोनसे फिसा जायगा फिसा ओनसोल आरो जायनि जौगाथायखौ जुदि नांगौब्ला बे समाव आसामाव जाय सोरखाराव थायो बे सोरखारजोंनो थाफानानै खामानि मावनो गोनां जायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रिहन दैमारी बिथाङा। बे समाव एनडि एलायन्सनि सायाव गिदिर बाथ्रा बुंथिदों बिथां रिहन दैमारी बिथाङा। दासिमबो एनडिए एलायन्सआव बा एनडिएआव हाबाखै बीपीएफ राजखान्थि हान्जाया। बीपीएफ राजखान्थि हान्जाया बे समाव एनडिएआव दासिमबो हाबाखै होननानै मोनसे राजखान्थियारि बाथ्रा फोरमायथिदों बिथां रिहन दैमारी बिथाङा। रिहन दैमारी बिथांनिफ्राय मोनसे रोखा बाथ्रा जे दासिमबो बीपीएफ राजखान्थि हान्जाया एनडिएआव हाबाखै एबा जगदान जायाखै होननानै बेफुसार बाथ्रा बुंथिदों बिथां रिहन दैमारी बिथाङा। दासिमबो जिहेतु जोङो एनडिआव जों दाबो हाबाखै, हाबनायनि जुदि जेब्ला हाबगोन अब्ला आं बुंगोन, नङा होमबा? आरो जिहेतु दायो जोङो बिजेपिजों लोगो नांनानै जिहेतु सरकार दाखाबाय, जोंनि बिटिसिआव बिथांमोननि सानै एम लानाय जागोन, सासे डेपुटि स्पिकार इतिमধ্যে लाखाबाय। गतिके बे मोनसे सिगनेल थांखाबायना बिजेपिजों जे एखेलगे खामानि मावगोन होननानै। आरो जों नुबाय जे फैबाय थानाय समावबो बिजेपिनि दैदेननायावनो आसाम सरकार जाखागोन जेब्ला। आरो जिहेतु जोंहा बिटिसिआथ' जेबो फिसा बेबस्था मोनसे काउन्सिलसो बियो। जोंनि बिटिसिनि जौगानायनि सार्थआव आसामाव जाय सरकार फैगोन बेजोंनो जों थाफानांगोन, अब्लासो जों बिटिसिखौ जौगाहोनो हागोन। जों नुखाहरबाय जे बिजेपिआनो आरोबाव सरकार खालामफिनगोन। जुदि बिजेपिजों थाफायाब्ला जों गोरोन्थि मावनाय जागोन, बिटिसिआव जौगानाय जानाय नङा। दा बेखायनो बे स्रा जाखाबाय इतिमধ্যে जिहेतु बिजेपिआ गोदान सरकार दाफिनखागोन, गतिके जों बेजों थानाया जोंहा उचित होननानै जों सानदों आरो दायो। माखासे सावरायदों खिन्थु चिफ आरो डेपुटि चिफनि खोथाया गोरोबलायाखै। गोरोबलायै खोथा नङा बियो। आं जिहेतु एनडिएआव जोङो दाबो सामिल जायाखै बेखौसो बुंबाय थादों, खिन्थु बेथ' सिदा खोथाना। एखेलगे जों खामानि मावदों बिजेपिजों, गोरोन्थिथ' जायाखै बा माबाथ' जायाखैना। जों बिसोरनि सानै एम लाखागोन, सासे डेपुटि स्पिकार इतिमধ্যে लाखाबाय, एखेलगे सरकार दाखाबाय। गतिके आसाम सरकारखौ जुदि बिसोरो जुदि दायोब्ला जोंबो थाफाखाबायना बाहायलाय, बेवहाय मा गोरोबलायै खोथा दं? गेलेनाय जागोन बेनो, बेथ' क्लियार सिगनेल थांखाबायना।
आरो हाग्रामा महिला सारा बुंखाबायना एखेलगे गेलेगोन होननानै